दिनै जों बिटिआर कोअर्डिनेशन कमिटिनिफ्राय हाग्रामा सारखौ लोगो हमनो फैदोंमोन आरो दिनै जों मोनसे मेम'रेन्डाम साबमिट खालामबाय आरो दिनै लोगो हमनायनि जाहोना जाबाय मा जों मोननै माबा पइन्ट्स लाबोदों आरो बे पइन्ट्सआ जाबोबाय मोनसेया जाबाय एनक्रचार आरो मोनसेया जाबाय फरेस्टआव बेदखल खालामनाय बे मोननै बाथ्राखौ लाना जोङो दाबि दावा खालामदो जों मिथिगौ बिटिसि सुक्ति जानायनि उनाव जेरैबायदि जों सानदोंमोन जे बिटिसिआव जोङो ट्राइबेल माहारिफोरा सुख शान्ति संसार जानो हागोन खिन्थु जों नुबाय जे बिटिसि सुक्तिनि उनावबो बेयाव लैहोर गुबुन हारिफोरा हाबफैगासिनो दङ आरो बेनिफ्राय फरेस्टफोरावबो लैहोर बिसोरो हाबफैगासिनो दङ आरो जोंनि हा हुफोरखौ दखल खालामगासिनो दङ थांनाय 2012 सनाव प्रद्युत कुमार बरा होनना बुंनाय सासेया पिएल खालामदोंमोन आरो बे पिएल खालामनायनि लेखायै बिटिसिनि ओनसोलाव गासै जि 1900 बेलेन्ड ब्लक दङ बेयाव 4 लाखनिख्रुइबो बारा हायाव बेदखल खालामनानै गुबुन हारिफोरा दङ आरो बेखौ सरकारा कर्टआ बुंदोंमोन जे बेखौ थाबैनो बहिष्कार खालामनांगौ आरो बेनिफ्राय जाय अफिसारा बेखौ बहिष्कार खालामा बे दरमानिफ्राय फाइन हिसाबै कर्तन खालामनाय जागोन खिन्थु जों नुबाय दिनै 12 सननिफ्राय दिनैसिमहालागै होखारनायनि खुनु जेबो माबा लायाखै जायनि जाहोनाव मा जादों गुबुन हारिफोरा बा गुबुन रायजोनिफ्राय फैनाय लैहोर मानसिफोरा बिटिसिआव हा दखल खालामगासिनो दङ आरो जोंनि ट्राइबेल माहारिखौ गाग्लोबनायनि मोनसे आबहावा खालामदों दा जों नुयो जे बिटिसिआव जायफोर बर' दङ बर'फोरा जुदि बहाबा हा दखल खालामोबा बेखौसो होखारनाय जायो खिन्थु गुबुनखौ जों होखारनाय नुवा बेनि जाहोनाव मा जादों गुबुन हारिफोरा बेयाव गोजाननिफ्राय फैनाय बे गुबुन हारिफोरा जोंखौनो बर'फोरखौनो होखारनो बुनो बेबायदि सुथा लानाय जों नुनो मोन्दों खिन्थु बेखौ बिटिसि सरकारा एक्सन लानांगौ आरो बेफोरखौ होबथानांगौ एनक्रचार जेब्ला जागासिनो दङ फरेस्टल लेन्डआव आरो जेब्ला सरकारि हायाव बेखौ थाबैनो बेबस्था लानांगौ आरो बे बेबस्थाखौ जुदि लानो हायाबा तेতিয়াले बिटिसिआ जोबस्रांगोन जों मिथिगौ जे बिटिसिखौ मोननो थाखाय बर'फोरा बेसेबां दावहा नांनो गोनां जादों बेसेबां जिउ खोमानो गोनां जादों बेनि उनाव जुदि बे मोननायनि उनाव जों जुदि बे मोन्थायखौ जुदि जों मोना बेफोर हा हुखौ जुदि गुबुननो जों होना लायो तेতিয়াले जोंहा बे बिटिसि खुंनायनि बा बिटिसि सुक्ति खालामनायनि मा ओंथि थागोन दा दिनै जों जुदि नायो बर'फोरानो बेयाव होखारजानो गोनां जादों बर'फोरखौनो होसो बुनाय जादों बर'फोरनि सिगाङाव हाथियार लानानै बर'फोरखौ होसोयो खिन्थु जों जेबो खालामनो हाया बेनिखायनो बिटिसि सरकारखौ जों आर'ज खालामो बिटिसि सरकार बिनि सायाव एक्सन लानांगौ आरो बर'फोरखौ बा ट्राइबेलफोरखौ माहारिखौ रैखा खालामनो थाखाय नाजानांगौ जुदि 4 लाख बिगा हाखौ जुदि रैखा खालामनो हाया बे अबैध भाबै फैनाय मानसिफोरखौ जुदि होखारनो हाया दा गाबोन भटनि बेलायावबो मा जागोन बर'फोरा आन्थु खारिबाय थानांगोन बे जिथु सरकार दादों बे सरकार दानायाव जों गुबुन हारिनि आथिङाव जों आन्थु खारायनो गोनां जादों रां रुफा बिसोरनो होनो गोनां जायो खिन्थु बर'फोरा मा मोन्दों बर'फोराथ' भटखौ होबाय थानांगोन होगासिनो दोङो दा बेनिखायनो बे सिन्था सरसाखौ खालामनांगौ आरो भटाधिकार जेब्ला मोनदों दा बिहारनिफ्राय फैनाय झारखन्डनिफ्राय फैनायफ्रा साननैसो थाबानो भटाधिकार मोनो खिन्थु बे भटाधिकारखौ मानो कर्तन खालामनो हायाखै कारण बिसोरा मोननै भट दङ ओजाबो दङ बेयावबो दङ बे भटफोरखौ कर्तन खालामनांगौ आरो कर्तन खालामनो हायोबासो बिटिसिआव बर'फोरा मोजाङै इलेक्सन गेलेनो हागोन मोजां बिबान जों मोननो हागोन नङाब्ला जों बिसोरनो थाखा रां रुफा होनानैनो बिसोरखौ सन्तुष्ट खालामनानै भट मोननो थाखाय जुजिनायावनो बर'फोरा डेभेलपमेन्टनि जि लामा बे लामाखौ जों खोमसियाव नुनो मोनगोन बेनिखायनो जों आर'ज गाबदों फरेस्टआव थानाय जेब्ला बाहिरनि मानसि एनक्रचार बिसोरखौ रुदनांगौ आरो सरकारि हाफोराव जेसेबां 4 लाख हानि बारायाव जेब्ला बेदखल खालामना दोङो बेखौबो हुरुदनांगौ बेखौ जोङो बिटिआर कोअर्डिनेशन ट्राइबेल संघनिफ्राय आर'ज गाबदों आरो दिनै जोङो बे दाबि दावाखौ लानानै बिथांनो जों दिनै बे आर'ज बिलाइखौ होनाय जादों 40टा डिपार्टमेन्ट बिटिसिआ मोनदों बेनि मादाव हानि जिथु रैखाथि बेखौ बिटिसि सरकारा मोनदों दा बिटिसि सरकारा मोननाय उनाव बिटिसिआ बेखौ खालामनांगौ आरो आसाम सरकारनो बुङोब्ला आसाम सरकारा बुङो जे बिटिसिनो बेखौ होखानाय जादों बिटिसि सरकारा नायगोन खिन्थु जों नुयो जा भटनि जाहोनावनो जा
पलिटिकेल जाहोनावनो जा बेफोरखौ माने होबथागासिनो दङ आरो बिनि जाहोनाव जोंहा समस्या बांगासिनो दङ जेरै माने तामुलपुरनि दरंगा मेलाखै माने कर्टआनो मोनसे माबा होदों राय होदों जे बेखिनिखौ उच्चेद खालामनांगौ खिन्थु दिनैसिमबो जों नुबाय माने उच्चेद खालामनायनि खुनु माबाखौनो नुवाखै दा 4 लाख जिथु बिघानि माने प्रद्युत कुमार बराया जिथु केस खालामदोंमोन बे केसावबो माने बेबायदिनो अर्डार होखानाय दोङो माने बे उच्चेद खालामनांगौ खिन्थु जोंथ' नुबाय बिटिसि सरकार बा आसाम सरकार बेखौथ' खुनु खामानियानो मावाखै दा बिनिफ्राय जोङो बिटिसि ओनसोलाव ट्राइबेल माहारिया सुख शान्तिजों थानो हागोन बेखौ जों आसा नुवाखै आरो बेनिखायनो जोङो बारे बारे खनले जोङो माने स्मारक पत्र होदों सरकारखौ आर'ज गाबदों खिन्थु सरकारा जोंनि बे बाथ्राफोरखौ गुरुत्व होनाय जों नुनो मोनाखै